खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ गुवाहाटी नाबाजती गेस एजेन्सिनि लाइसेन्सखौ बेले-बेजे ब्लेक मार्केटिं खालामनायनि थाखाय बोखारदों। कामरुप मेट्र' जिल्ला खुंथाया नाबाजतीनि गेस एजेन्सिनि फालांगियारि लाइसेन्सखौ बोखारबाय। बिबानगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे एजेन्सिया गुवाहाटीनि हाथिगड़ सारियालियाव दं। एजेन्सिनि सायाव गाज्रि सिबिथाइ आरो नेम सिफायनायनि सोमोन्दै बाहायगिरिफोरनिफ्राय गोबां अजदफोर मोनदोंमोन। एजेन्सिनि बेरेखा अजद दैखांनायाव एलपिजिनि सिलिन्डार ब्लेक मार्केटिं खालामनायनि अजद दंफायो। बायग्राफोरा मावफारियाफोरनि गाज्रि आखु दिन्थिनाय आरो बायग्राफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो हायैनि थाखायबो अजद होदों। सासे मावख'गिरिया बुंदों दि एजेन्सिनि हेंथायै गाज्रि आखु दिन्थिनाय, बाहायगिरिफोरनि सोंनायनि फिननाय होयै, ब्लेक मार्केटिंजों लोगोसे गुबुन गोबां बेले-बेजे खालामनायनि अजद होनाय जादों। नैथि खौराङाव दङ गाहाय मन्थ्रिनि न'आव कंग्रेसनि हेंथा सोमावसारनायखौ लानानै बिजेपिआ सुबुंदारारि हादराव बेबादि सोमावसारनाया मोजां नङा होनना बुंदों। 22 जुलाइआव गुवाहाटीआव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि मावख'आरि न'नि बायजोआव कंग्रेसनि हेंथा दिन्थिफुंनायखौ आसामनि मन्थ्रि बिस्वजित दैमारिया बेरेखाफोरखौ बिबान गैयै आखु खालामनायनि दाय होदों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव दैमारिया बुङो दि गाहाय मन्थ्रिनि थाग्रा खुलिनि बायजोआव सोमावसारनाया सुबुंदारारि हादराव मोजां नङा आरो राजखान्थि दैदेनगिरिखौ खावलायहरो दि सोलिबाय थानाय नायबिजिरनायखौ मोजाङै मावफुंनो नांगौ। माखासे हेंथा हान्जानि एमपिजों लोगोसे कंग्रेस दैदेनगिरिफोरा गाहाय मन्थ्रिनि न'नि सिगाङाव हेंथा दिन्थिदों। जोंनि बादि सुबुंदारारि हादोराव बेफोरबादि जाथाया जानो नाङा होनना बिथाङा बुङो। बिथाङा बुङो दि सुबुं थान्दैफोरा बिबान लानानै खामानि मावगोन आरो हादोरनि मोजांनि थाखाय खामानि मावगोन। गाहाय मन्थ्रिया सिगांनिफ्रायनो बे आयदाखौ रोखा खालामखाबाय, जायनि सायाव बिथांमोनहा हेंथा खालामगासिनो दं। बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो जाय दायनिगिरि जागोन बेनि सायाव राहा लानाय जागोन होनना दैमारि बिथाङा बुङो। नायबिजिरनाया जोबखांनायनि उनावसो बिबान थि खालामनो हागोन होनना बिथाङा बुंबावो। नायबिजिरनाया जोबखांनायनि उनावसो दायनिगिरिफोरखौ सिनायथिनाय जागोन आरो थि राहा लानाय जागोन। बेनिखायनो बेफोरबादि दिन्थिफुंनायनि जेबो गोनांथि गैया होनना मन्थ्रि बिस्वजित दैमारि बिथाङा बुङो। थामथि खौराङाव दङ डिब्रुगड़आव सिनाय मोनै दुथांफोरा साथाम सेंग्राफोरखौ गुलि गावग्लुंदों। बुधबार 22 जुलाइनि मोनायाव आसामनि डिब्रुगड़ जिल्लानि लाहलनि घरमारा ओनसोलनि खाथियाव सिनाय मोनै गाग्लोबग्राफ्रा गुलि गावनायाव साथाम लाइमोनफोर जखम जादों। खौरां मोन्नाय बादिब्ला जाथायजों भुगिनांनाय सुबुंफोरा डिब्रुगड़नि फारसे गंसे साखा खबनैजों थांगासिनो दंमोन। बे समावनो सिनाय मोनै दुथांफोरा गंसे लाक्जारि गारिजों फैनानै सुबुंफोरखौ गुलि गावो। जोखोम जानाय सुबुंफोरनि गेजेराव सासे चाबुआनि रंसांपि कपौहुआ गामिनि थागिबि रन्टु गगला आथिङाव गुलि नांनानै जोखोम जायो। बे जाथायनि समाव गुबुन सानै दिप्यति गगৈ आरो मिथु गगৈ मुंनि सानै सुबुङा जोखोम जायो। जोखोम जानाय लाइमोनफोरखौ डिब्रुगड़नि देहा फाहामसालियाव लांनाय जायो, जेराव बिसोरनि फाहामथाय सोलिगासिनो दं। बिसोरनि हालोदखौ मावख'आरि महरै फोसावनाय जायाखै। खौरां मोन्नाय बादिब्ला गाग्लोबनायखौ खालामखांनायनि उनावनो दायनिगिरिफोरा खारखोमालांदों। पुलिसआ केस रेजिस्टार खालामनानै लोब्बा थानाय सुबुंफोरखौ सिनायनो आरो हमनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। मावख'गिरिफोरा जाथायनि गुबै जाहोनफोरखौ नायबिजिरगासिनो दं, जेराव गुवारै मिथिनो मोननाय जायाखै। ब्रैथि खौराङाव दङ सोलोंथाइ मन्थ्रिनि बिबान एंगारनो बिनानै रोजा रोजा सुबुंफोरा गुवाहाटीआव ज' जादों। 23 जुलाइ बृहस्पतिबारखालि गुवाहाटीनि चासोलाव गोबां सुबुं थुबुर जानानै मिरु सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधाननि हेंथायै सोमावसारदों। हादोरनि सोलोंथाइ खान्थिजों सोमोन्दो थानाय आरो खनले खनले आनजादनि पेपार लिक जानायनि दान्थे-बिदान्थेखौ लानानै सोमावसारगिरिफोरा प्रधाननि बिबान एंगारनो दाबि खालामनानै सानजौफुनि 12 रिंगासोआव सोमावसारदोंमोन। बे समावनो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया बृहस्पतिबारखालि एक्सआव मोनसे खौरां पस्ट खालामदों, जायखौ खनले खनले आनजादनि पेपार लिक जानायनि सायाव फरायसाफोरा दैखांनाय जिंगाफोरखौ सुफुंनो नाजानाय महरै नुनो मोननाय जादों।
पेपार लिक केसफोरनि सायाव फास्ट ट्रेक बिजिरसालि गायसननो आरो दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो सरकारनि थिरांथाखौ फोसावनानै गाहाय मन्थ्रिया लिरदों, जोंनि लाइमोनफोरनि जौगाखांनाय आरो इयुननिफ्राय बांसिन जेबो गोनांथि गैया। बाथि खौराङाव दङ ग्लासग'आव लाभलिना बरग'हाया भारतनि गिबि कमनवेल्थ गेम्सनि मेडेलखौ थि खालामदों। टकिय' अलिम्पिक ब्रन्ज मेडेल देरहागिरि लाभलिना बरग'हाया आइजोफोरनि 75 केजि बक्सिं बादायलायनायनि सेमिफाइनालाव थोंजों हाबहैनायनि उनाव ग्लासग'आव जानाय कमनवेल्थ गेम्सआव भारतखौ गिबि मेडेल मोननायनि खोथा होदों। आसामनि 28 बोसोर बैसोनि बक्सारआ मोनबा बक्सार ड्रआव गिबि राउन्डआव बाय मोनो, जाय गावनो गाव जोबथा मोनब्रैआव दावगालांगासिनो थायो आरो गावखौ बाङाइसिनाव मोनसे ब्रन्जनि मेडेलनि गेरेन्टि होदों। लाभलिनाया 31 जुलाइआव सेमिफाइनाल गेलेनायाव तुवालुनि टिके बिपि थापाकीजों मोगा-मोगि जागोन, जेराव देरहासारनाया सनानि मेडेलनि बादायनायाव दावगागोन। द'थि खौराङाव दङ फरायसाफोरनि इयुनआ जौसिन गोनांथि। नीट पेपार लिकनि सायाव हिमन्त बिश्व शर्माया गाहाय मन्थ्रि मदिनि फास्ट ट्रेक कर्टखौ हेफाजाब होदों। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 23 जुलाइआव बुंदों दि फरायसाफोरनि मोजां आरो इयुनखौ रैखा खालामनाया मिरुनि गिबि गोनांथि जाना दं। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि नीट पेपार लिक केसआव थाफानाय सुबुंफोरनि गोख्रै नायबिजिरनो थाखाय फास्ट ट्रेक कर्टफोर गायसननायनि थिरांथाखौ बाख्नायदों। ससियेल मिडियायाव गाहाय मन्थ्रिनि रादाबखौ रानलायनानै शर्माया गोख्रोङै बुंदों दि सरकारा फरायसाफोरनि इयुनखौ खैफोदाव खोख्लैनो थाखाय बिबानगोनां सुबुंफोरनि बेरेखायै गोख्रों मावआगानखौ थि खालामगोन। हादोरनि लाइमोनफोरनि लुबैनाय आरो इयुनआ डाबल इन्जिन सरकारनि जौसिन गोनांथि। नीट पेपार लिक केसनि दायनिगिरिफोरखौ थाबैनो साजा होनो थाखाय केसफोरखौ थाबैनो फोजोबनो थाखाय फास्ट ट्रेक कर्टफोर दानाय जागोन होनना गिबि मन्थ्रिया एक्सआव पस्ट खालामदों। बिथाङा बुंबावदों दि गाहाय मन्थ्रि मदिया बे थिरांथाखौ मावफुंनो थाखाय गासैबो गोनां राहा लानो थाखाय सोमोन्दो गोनां बिफानफोरखौ बिथोन होदों। बेयो फरायसाफोरनि लुबैनायखौ रैखाथि होनो थाखाय सरकारा लानाय गोनांथार आगानफोरनि गेजेराव मोनसे। जाय लाइमोनफोरनि इयुनजों गेलेनो लुबैयो बिथांमोनखौ रावबो बारग'नाय नङा होनना शर्मा बिथाङा बुङो। स्निथि खौराङाव दङ रुफटप सलारखौ बांहोनो थाखाय गुवाहाटीआव पिएम सूर्य घर सांग्रांथि हाबाफारि जागायजेननाय जादों। सा-सानजा भारतनि दरखं गुवाहाटीआ दा अरायथा गोहो नाजावनायखौ बांहोनो थाखाय मोनसे मख'जाथाव हादोरारि हाबाफारिनि सिगांसिनाव दं। पिएम सूर्य घर मुफ्त बिजली यजनानि थाखाय मोनसे गुवार सांग्रांथि केम्पेइना मावख'आरि महरै नोगोरमायाव जागायबाय, जायनि गेजेरजों थाग्राफोरखौ रुफटप सलार पावार आजावनो थाखाय फोरोंथाय आरो थुलुंगा होनाय जागोन। सलार पेनेल गायसननायनि गेजेरजों नखरफोरनो दानफ्रोमबो 300 इउनिटसिम बेसेन होनाङाजासे मोब्लिब जगायनायनि थांखि लानाय जादों। बे मावफारिया नखरफोरनि थाखाय मोब्लिबनि बिलफोरनि राङारि बजाखौ खमायनो थाखाय बानायनाय जादों, लोगोसे भारतनि सोदांफिननाय गोहो थांखियाव बिहोमा होनाय आरो कार्बन हगारनायखौ खमायनो थाखाय बानायनाय जादों। 8थि खौराङाव दङ आसाम बिधान सभाया 2.85 लाख कौटि रांनि बाजेटखौ गनायथि होयो। 23 जुलाइआव आसाम आयेन आफादा 2026-27 रांखान्थियारि बोसोरनि थाखाय 2.85 लाख कौटि रां बावजाखौ गनायथि होदों। आसामनि बाहायनाय 2/2026 नि बिल, जेराव बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ सदनाव बेखौ नाजावनायनि फोसावो। रांखान्थि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया 10 जुलाइआव गासै 2,85,084 कौटि रां खरसा खालामनायनि थांखि लानानै गावनि गिबि बाजेटखौ गथायदोंमोन। बे रां बावजायाव फिसा साहा गायग्राफोरनि थाखाय टेक्स रेहायनि सिमाखौ 4 गुन बांहोनाय आरो बे सेक्टरखौ बांहोनो आरो साखोन-सिखोन थावनि बाहायनायखौ थुलुंगा होनो थाखाय पाइप नेचुरेल गेस (VAT)आव 10% खमायनाय जादों। बरुवा बिथाङा थांनाय 5 बोसोराव जागायनाय गासै गाहाय अनसाइ मावथांखिफोरखौ सोलिबाय थागोन होनना फोसावो। नाथाय बिथाङा बुङो दि गोबां हाबा मावग्रा सुबुङा सोरखारनि अनसाइ मुलाम्फानि थाखाय गनायजाथाव नङा। फारसेथिं सोरखारि साख्रि आवलाफोरा बे हुदानि थाखाय दायनिगिरि जायोब्ला साख्रिनिफ्राय होखारजागोन। बाजेटआव हादोरसानि आबहावायारि दिदोमथि हाबाफारिनि बाहागो महरै गुबुंले खालामग्रा सेक्टरफोरनि सायाव ग्रीन सेस लाबोनायनि थांखि लादों।
मोनसे गेदेर साख्रि मावनायाव सोरखारा थाखानाय लांदां मासिफोरखौ सुफुंनानै आरो गुबुन गुबुन बिफानफोराव गोदान मासि सोरजिनानै फैगौ 5 बोसोरनि गेजेराव 2 लाख सुबुंफोरखौ थिसननो थाखाय खोथा होदों। रां बावजायाव 419.26 कौटि रांनि राङारि घाटाखौ साननानै लानाय जादों, जेराव राङारि बिबान नेमखान्थि बादियै हादोरसानि अनुमानित गासै हादोरसा नखरारि दिहुनथाइ (GSDP)नि 3% राङारि घाटाखौ नोजोर होनाय जादों। गुदि खौराङाव दङ। काछारनि बरखला खासिपुर लामायाव फरायसालिनि बाउन्ड्रि इनजुराव गारिया सौग्रावनानै सानै जोखोम। खौरां मोन्नाय बादिब्ला 23 जुलाइनि सानजौफु समाव काछार जिल्लानि बरखला खासिपुर लामायाव गंसे गारिया कन्ट्रल खोमानानै फरायसालिनि सिमा इनजुराव सौग्रावनायनि जाहोनाव सानै सुबुङा जोखोम जायो, बेनिनो सासेया गोब्राबै जोखोम जायो। नुगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला ML 05 T8439 नम्बरनि गंसे एल्ट' गारिया हरखाबै कन्ट्रला बायजोआव थाङो आरो लामा सेराव थानाय गंसे फरायसालिनि सिमा इनजुराव सौग्रावलाङो। सौग्रावनायनि गोहोमाव ओनसोलाव गिखांनाय सोमजिदों आरो जायगानि सुबुंफोरा थाबैनो जाथाय जायगायाव सौहैयो। बे जाब्रबथायाव सान्थुफुरनि 18 बोसोर बैसोनि मारुफा फेरदौसआ गोब्राबै जोखोम जायो। बिथांखौ गिबियाव बरखला गुदि सावस्रि मिरुसिम लांनाय जादोंमोन आरो उनाव डक्टरनि बोसोन बादियै गोजौ थाखोनि फाहामथायनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि SMCH आव दैथायहरनाय जादों। गुबुन जोखोम जानाय सुबुङाबो फाहामथाय लागासिनो दं। जायगानि सुबुंफोरा जोखोम जानाय सुबुंखौ गोख्रैयै हस्पिटालाव दैथायहरो। बरखला पुलिस थानानि पुलिसआ खौरां मोननानै जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो खहा जानाय गारिखौ जब्द खालामो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। गिबि मोनदांथिनिफ्राय मिथिनो मोनो दि गारि सालायगिरिनि कन्ट्रल खोमानायनि उनाव जाब्रबथाया जादों जानांगौ, नाथाय जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय पुलिसआ नायबिजिरगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। गोजोन्थों।